खुलुमबाय आंनि एसपिएफ ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो आंनि गोसो गोथार सिंनिफ्राय बरायहरग्रोनाय जाहैबाय। दा नैबे समाव आं मोनसे जायगायाव भिडिअ खालामनो थांनो नागिरदोंलाय, ओमफ्राय मैयानि बायदिनो एसे एखे रोखोमनि जागोन दिनैनि भिडिअआबो। ओमफ्राय बे जे जायगायाव आं थांनो नागिरदों बे जायगायाव आइसिटिएसनि वार्कार आरो बायद'मोनहा उन्दै उन्दै गावसिनि सेन्टारनि उन्दै उन्दैफोरखौ लाबोनानै बेहाय खेला बादायलायनाय खालामगोन जाहैबाय। दा बे भिडिअखौनो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनो सानलायबाय आं दिनैबो। दा उदांस्रि सान, दा बेजोंनो लोब्बा लानानै बे माखासे बायद'मोनहा आइसिटिएसनि बायद'मोनहा दा बेहाय खेला आरि बादायलायनो नागिरदों। दा गावसोरबो सेन्टार बाय सेन्टार साफा साफा वार्कारा बेहाय खेला बादायलायगोन जाहैबाय। दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनो सानदों आं। नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आंनि एसपिएफ इउटुब चेनेलखौबो नोंथांमोनहा साबस्क्राइब आरो लाइक खालामना होबानो जाबाय, आरो गावबा गावनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनानै होफैनो हायो। जाहाथे नोंथांमोननि सापर्टजोंनो आंबो बेबायदि दैनिक नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअ कन्टेन्ट लानानै फैबाय थानो हायो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। दिनै आं थांनो नागिरबाय बे जायगासिम। नै थांनो ओंखारबाय, नै बेहाय उन्दैफोर दं सानै जोंना, नै बेहाय सासे बेहाय सासे। दा थांसै जोङो, नायलांबाय थादो। दा नैबे समाव आं सफैलायबाय। दा बे गथ'फोरनि मोननैसो खेला होनो नागिरदों। दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा फिरफिला लानानै उन्दैफ्रा खारनाय बादायलायनाय खालामनो नागिरदों। आरो बेनि खारनाय बादायलायनायनि प्राइज हिसाबै बिथांमोनहा प्राइज होनो नागिरदों जाय देरहायो खेलायाव। दा नायदो नोंथांमोननो आं देखायलांसै उन्दैफोरनि बे बादायलायनायखौ। दा नै बिसोरनो खेला गेलेगिरिफ्रा उन्दैफ्रा। ओमफ्राय बिसोर बै बायद'मोन बे माबा लानाय साइडआव बिसिम खारलांनानै फैफिननांगौ जाहैबाय, बे नैबे जायगा थानायसिम। नै बिसोरनो जाहैबाय, नै देरहाग्राफ्रा बिसोर सानै साथाम, बिसोरनो देरहाग्राया। दानि खेला बादायलायनायाव देरहाबाय। नोंहा मा प्राइजआव देरहाखो नानिया? फारावनो बेहा, ओमफ्राय नैबेहा फार्स्ट, नैबेहा फार्स्ट, ओमफ्राय नैबेहा सेकेन्ड। नैबेलाय बिसोरनो हौवाफोरना, बिसोरनो मिसन लाना खारनाय बिसोरनाबो। बिसोरनाबो देरहाग्राया नोंसोर साथामानो, नोंसोरनो बिसोरनाबो हौवासाफोरनि देरहानाया। दा नैबेहाय बायद' नाम लिरगासिनो, बिसोरनि प्राइज होनांगौ नालाय बेनि थाखायनो नाम लाबाय। दा बायद'मोनहाबो बेबायदिनो उन्दैफोरनि बायदि सेम रोखोमनि खारनाय बादायलायनाय जागोन जाहैबाय। दा बायद'मोननिखौबो एसे खोन्थाना होनोसै आं नोंथांमोननो। दा नै बायद'मोनहाबो बेहाय दङ, ग्रिदनो थाखाबाय। बिसोरनाबो खारनाय बादायलायनाय जासिगोन जाहैबाय। दा नायलांबाय थादो बिथांमोननि खारनाय बादायलायनायखौबो आं देखायना होनोसै ससेयाव। दा बायद'मोनहाबो प्राइज दं नामा उन्दैफोरनि बायदि? दङना? बिसोरनाबो प्राइज दं जाहैबायनो खारनाय बादायलायनायनिया। दा नायलांबाय थादो बिथांमोननि बे खारनायखौ, सोर देरहायो सोर फार्स्ट थाङो सोर सेकेन्ड थाङो नोंथांमोनहा नुगोन। दाबो सेन्टारजों सेन्टार साफा साफा मेदाममोन दा बिसोर माबानो नागिरबाय, बादायनो नागिरबाय। बिसोरनिफ्रायबो सेन्टारनिफ्राय मोनफा मोनफा साफा साफा माबानो नागिरदों आरो दा बिसोर। नायदो मानसिफोरखौ। बिराद एक्साइटेड माने बिसोर गावसोरखौ माबानो थाखाय गोसो गुदुं जाजोब्बाय आरो बिसोर दा गावसोरनि बे देरहानायनि बान्थाखौ लानो थाखाय बिराद माबा गोजा आरो बिसोर। ओमफ्राय सोर सेकेन्ड फार्स्ट थांगोन? नोंहा फार्स्ट ना? ओमफ्राय सेकेन्डआलाय? सेकेन्डआबो बेनो। नैबेहा फार्स्ट, नैबेहा सेकेन्डनो। दा नै बायद'मोनहाबो बे खेला बादायनायाव
दा बिसोर देरहागिरि हिसाबै बिसोर साथामा दा जाबाय बिसोर नों मा होनदोंमोनलाय बेहा फार्स्ट ओमफ्राय बे नैबेहासो फार्स्टनो ओमफ्राय नोंहा सेकेन्ड बेहा थार्ड बिदि जाहैबाय दा बिसोरनोबो दा बान्था होगोन ओमफ्राय नामखौ खोन्थानानै लादों नोंसोर नोंना मा नाम ओमफ्राय नोंनालाय ओमफ्राय नोंना बिसोर साथामोन दा देरहागिरि बे खेला बादायनायनि थाखाय दा बेखिनियानो भिडिअ'आ बिसोर दहाय देरहाग्राफोरनो प्राइज राननो नागिरबाय बायद'नि आखाइजोंनो प्राइजखौ गथायगोन दतमा ICDS प्रजेक्टनि सिङाव थानाय कुमारिगुरि सेक्टराव जोंहा मोनसे ICDSनि खारनाय बादायलायनाय होदों आरो नैबे जोंनि बे खारनाय बादायलायनाया 15 आगस्ट फोरबो फालिनायनि थाखाय दा बे 15 आगस्ट फोरबो फालिनायावहाय हिन्जावसाफोरखौ बादायहोदों खारनायाव दा जोंनि बे बादायगिरिफोरनो बान्थाखौ होगोन जोंनिनो सेक्टर सुपारभाइजार जसिना ब्रह्म बायद'आनो गावनि आखाइजों सिगांसिन बान्था मोनगिरिनो बान्थाखौ होगोन आरो बेनि मुङानो जाहैबाय जिउथि ब्रह्म नैथि बान्थाखौ मोनदों क्रिस्टिना ब्रह्म बिथाङानो जाहैबाय नैथि बान्थाखौ मोनदों दा बे नैथि बान्थाखौ होगोन जोंनिनो ICDSनि वार्कार अनसुलि हांमा दैमारि बिथाङा बे सेकेन्ड प्राइजखौ होनो हागोन आरो दानिया थामथि बान्थाखौ मोनदों थेवबाबो थामथियावसो देरहागिरि जानो हादों बेखौ प्राइजखौ होगोन थामथि बान्थानि प्राइजखौ श्रीमती जोंनिनो ICDS वार्कार कमला ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजोंनो बिथांनो ICDSनि सिङाव थानाय कुमारिगुरि सेक्टरनि वार्कार आरो हेल्पारफोर साथामबो बिथांमोनानो खारनाय बादायलायनाय जादोंमोन 15 आगस्टनि थाखाय आरो 15 आगस्टनि जोंहा वार्कार हिसाबै देरहानो हादों निरनि ब्रह्म बिथाङानो जाहैबाय सिगांसिन खारनायाव देरहानो हादों दा सिगांसिन खारनायाव देरहानो हानाय प्राइजखौ होगोन जोंनिनो ICDS प्रजेक्ट दतमानि सिङाव थानाय कुमारिगुरि सेक्टरनि सुपारभाइजार बायद'आनो जोंनि वार्कारफोरनोबो सिगांसिन बान्था मोनगिरिनो गावनि आखाइजों बान्थाखौ होगोन जोंनिनो कुमारिगुरि सेक्टरनि बिथां आराधना ब्रह्मआ नैथि बान्थाखौ मोनदों दा नैथि बान्थाखौ गावनि आखाइजोंनो होगोन कमला ब्रह्म थामथि बान्थाखौ देरहानो हादों जोंनि अगनाबादि हेल्पार बिथाङा खारनायनि थामथि बान्थाखौ देरहादों आरो दा खारनानै फार्स्ट प्राइज लानो लुबैथारदोंमोन मानसिया दा थामथियावसो देरहानाय जादों दा बे सानसुलि ब्रह्म बिथाङा थामथि बान्थाखौ आजावनो थाखाय फैबाय आरो नैबे जोंनिनो अगनाबादि वार्कार बिथां निलरा ब्रह्मआ गावनि आखाइजोंनो प्राइजखौ हरसिगोन आरो दानिया जोंना प्राइज राननायनि हाबाफारिया जोब्बाय दा जोङो नैबे उन्दैसाफोरनो जानाय लोंनायनि लाहार फाहार दङ दा जानाय लोंनायखौनो होग्रोसिगोन आरो गथ'फ्रा ओंखामबो उखैजोब्बाय नै उन्दैफोरनि जानायनि थाखाय बेहाय दा बायद'मोनहा थालिर ओमफ्राय नै गोथां जाग्रा बुस्थु बेहाय बानायगासिनो दं दा उन्दैफोरनो दा दसे थानानै बेखौ रानना होनाय जागोन आरो बे नै गाइखेर ओमफ्राय नैबे बायद'मोनहा थालिर हादों ओमफ्राय नैबे माबा सफारि फिथाइ ओमफ्राय नैबे किसमिस आरि बायदिसिना दंलाजोबो आरो दा बेखौ रानना होसिगोन बिसोर दसे थानानै उन्दैफोरनि जाग्रा खायद'